नोंल' हागौ उन्दैनो बक्सखौ मोनबा खामानि मावगोन बन्द' खालाम बन्द' खालाम Thank you. Hello friends, welcome back to my and Mohilari YouTube channel. नै दिनै नोंथांमोनखौ 7 daysनि उनाव आरोबाव फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आं माने इयाव फैदोंमोन आरो तिता केरेलाखौ देरदोना देराखै होननानै नायनो ओमफ्राय बेयावनो नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय गोबावसैमोन भिडिअ होयैया दिनै नोंथांमोना आंनि इन्टारेस्टेड भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला ओमफ्राय मा कारनाव भिडिअ लाबथाराखैमोन नोङो इदि सेरखाव नङाहाय सेरखाव नङा ओरै सेरखाव जोबगोन दानो हाथायफोरखौ बनजोबगोन तारमाने संसार जानायाव बुहुद तारमाने खामानि थायो खामानि थायो ओमफ्राय इदिनो माइन्डआ फ्रेश नङाबा भिडिअ बानायनो हाया इउटुबारफोरा मिथिखागौ जानांगौ जुदि गोसोफोरा थिग जायाबाथाय भिडिअखौ बानायनो बासोगारो इन्टारेस्ट मोना आरोना बिनि थाखायनो आं सब मिसा खोथा लोगोफोर सब मिसा खोथा ना गुरनो थाङै माने भिडिअखौनो बानायनो गारबायमोन मैया बिफाद्राय हरदो लगायना हरनानै माने आंनाव बिफाद्राय जानानैसो दिनै भिडिअ बानायबाय लोगोफोर मिथिग्रा हासबेन्डआ आंखौ तारमाने थांनोनो होआ आरो किन्तु माने इखि थाङो जों गामिनिफोरा ओरैबायदि ना गुरनो मोजां मोनो आं बुंथ'ला आरो जेबो मानो एसे मोजां मोनो इसोरो ओमफ्राय आं हाबा जाफैनायदो ग्रोब जाथारदो एकदमबारे आंनाबोथ' इनो लुबखा ना मोनलागिदामोन माने जेखाइखौ गुरैनो मोनबा गोसोआनो एकदमबारे फ्रेश माने हाब्रु गेलेनो साननाय हनाय दुखु दाहायानो स्रां जाजोबलाङो हाब्रु गेलेनो मोनबा हाब्रु गेलेनो मोनबा हाब्रु बुरैनो बिनि थाखायनो थाङो आङो बेखौनो होननांसिगोन कारनखौ बिराद गेदेर फुल बायलाबो Power off. Bye, Tata, goodbye. आयै मबाइलावनो सानसे थानोसै नामा नोंलाय मबाइलाव सानसे थानोसै गावखौनो सेंग्रा गोरलै मोनखो ना मानखो खामानियानो गैयाना दामानि खथ' खामानि गोलैसोनानै दङ इयो इफोरबायदि मबाइलाव गोजोमना थाबाय थागोन जागोन नामा मबाइलाव थाबाय थाबानो जागोन मा जाबायलायखो बक्स दामबाय बक्सखौ सेख'ना लांबाय दाबो गियान गैया आरो मबाइलावनो गोजोमना दंबावो ओइ माबानि भिडिअ नायदो मा जादों गावखौनो गाव सेंग्रा गोरलै मोनखो ना माखो सेंग्रा गोरलै मोनखो ना माखो सेंग्रा नङा नामा मा बोराय होननानै मायबा सिन दं नामा हाबा जाबाय नोङो मिथिबाय हाबा जाबाय होननानै मायबा सिन दं बिदि मबाइलाव सानफाथोलो गोजोमना थानायदो जाया संसाराव हाबबाय नोङो मा मावनांगौ बुजिनांसिगौ मा मावनांगौ मा मावनाङा गथ'खासि जाबाथ' बुंनोनो नांलाहाय नोंखो माफ करना गुस्से में इधर उधर निकल जाता हूं मिन्था नांसिगौ माथो जाला बखिबाय दं आंखि बांगिलाय मा पागलि रखम मालाय माबा मानिफ्रायदि जल्दि मावै खामानिया गोलैसोनानै दं साख्रि मावाखैबाबोथ' नों न'आवनो थानानै मावदो ना मावनांगोन इयाव एभेलेबेल मैगं जानांगोन न'आवनो आं मोनजाबाय थानांगोन ओमफ्राय थाव संख्रिखौ बाबाया लाबगोन आइया लाबगोन नोङोथ' इफोरखौ मावनानै दोननांगौ ना मैगंखौ आं खानानै जागोन ना संनो हागोन ना आङो खानानै जानो रोङाखै मैगं माखा फोनानै सेंग्रा गोरलै नङा होनखादो सेंग्रा गोरलै नङा नोङो इफोरबायदि डायलग मारिबाय थानाय जाया बोराय होननानै मायाव सिन दङ मायावबा सिन दं नोमा आंनाव बोराय होननानै मा सिन गैया होनखोलै सिन गैया होनखो मा सिन गैया होनखो हाबा जाबाय नों मिथिबाय हाबा जाबाय दिन्था नोङो बोखाना दिन्था फन
पागलिया मारबाय मानसिया एसे ब्रेना जाबाय खोमा ब्रेनदो बाथ्रा गैया जल्दि थांनानै खामानिया मावै आं मिथिया बया गगा मोनदोंबा थां सयतले बया गगा मोनदोंले थां उदि जाया आंदो सोलिया बेलेग हिनजावा बेलेगबाबो आं बेलेग दै आं एन महिलारिसो आङो जल्दि थां बाथ्राखौ मानिनांगौ मिथिगौ ना नों जुदि बाथ्राखौ मानिबासो आंबो मानिनो लुगैयो खामानि मावगोन ना मावाखै नाहैनो र' इया बक्स फोरनोसोना बक्स गैयाबा खामानि मावनानै आङो नोंखौ खामानि मावनो थिनहरनाया लेवले मानो फैलायखो बक्स दामनानै खामानि मावनो लुगैयो बक्सखौलाय थां बक्सखौ मोनबा खामानि मावगोन थां मा मावनांगौ मावगोन ना बक्सखौ माथो गार बक्स लायनाय थां Wow! Thank you. एबार मा मावनांगौ खोन्थादो मावनोसै मोजां नाङा खामानियानो गोलैसोनानै दंखायो नुखा खोनाखा इखो आद्रा मावनानै इखो आद्रा मावबा दोनबा जायो नामा बक्स गैयाबा खामानि मावनो हालायै नोंखौसो नुदों आं दे दा मावदो मोजाङै Zebronics, always ahead. Bluetooth mode. मोजां जादोंना जायाखै गोरा खालामाखैबो नोंखौ बोरमाया बारसिननानै सेफायनो हालायनायबो जाबा इफोर मा इफोरखौ नुवाखै होनबा बायलां Zeb Sound Feast 500 is now connected. इफोर मावसो मोजां ना मोजां माव इ मोनसे सल' जाबाय Max volume. या मा सल' दामनाय बायदि मोनदों बन्द' खालाम बन्द' खालाम मा होदो बेलेग सल' दाम मा न' आंदो जाया इयो ए फालतु नङा गथ' दानो सोबारा गोजा खालामजोबगोन ए मा होनदोलै मा होनदों नोङा बै इसा खोनाबा मा होनांगौ मा होनांगौ मिनिया नोंखौ मिनिया लाजिया नोङो मालाय खोनादोंलै मा जाया जल दामदो दुनियायाव थ' सल' दं इखौसो मोनदों नोङो फालतु मोना गथ' आं सुबादि इफोरखौ दाम इफोरखौ दाम बयबो जोबोर फाफांगि नामाबो बेना लावदांगि नै जों आइया स्कुलाव थानोसैनो गारिया माबार एक बेला जाथारबाय सेन्टारखौ बावलायलांबाय आं इखौनो गानलांगोन दा माबार लाबो जाजाबि लाबो ए बिनिबा गैला आरो आजिखालि गारिखौ सालायनो नै लाजि गैयैनो गारिया बया जाया नामा गारिया मा जागोन आं बायनो हागोन नामा एइ सैसाथारिना बाराद्राय गारिया मा बामसि जाबा नोंबा हले आङो गोदान खानांगोन सैसाद्रायना दे सुनायनि आं लामायावसो माबायदि जालाङो माबा इन्दाव होलायनाय नोंल' हागौ उन्दैनो दे सं आंबो हागौ उन्दै नायबाय था हागौबाथ' सं दे नायबाय था सुन दे सं Ina bilik nama. Tiada setengah nama nama. Kaya sana bikum sadin dan selagi ber. Oh iya nanti mana Indo ni.
ngiyo dai lo mari pa saya ora kunta không mau ide hinja zonaya moha jontrona lai naman don han chulo dalakasana huwa das buzi deng adaya